जासेयावबो जोङो जोंनिनो हारियानो सरखारखौ सलायनानै दङ अब्ला मानो जोंखौ दाउ अमा बायदि जुनादफोर बायदि आलाय सिलाय खालामनो सानदों। बिपिएफ सरखारा जोंखौ जुनाद बायदि अलाइफ सिङाव दोननानै जाहा थाहा खालामनो साननायखौ मोजां मोनाखै आरो रायजोजों सावरायाजासे आन्दो आन्दोयै बिपिएफ सरखाराव ज' सावरायनानै बिसोरो अलाइफआव जोंखौ सोनाय जादों। दा जों बेखौ रायजोनि जानानै बिराद दुखु जानाय सुख गैला लोंनाय सुख गैला जोङो जुनाद बायदि जुनादजों रुजुजानाय जोङो जाबाय। अलाइफआव सोनाय मायनि जोंजोंनो देरहा होजानाय जेम्स सारमोनहा बेबायदि इनाय खामानि बिमा गदायनि आखल खालामनानै जोंखौ बिमा गदाय बायदि नासयनायाव जों बिराद बिखा खामदों। सारमोनहा बिटिआर सरखारनि सार फेरेंगामोन सार प्रमदमोन आखाइ खबजबनानै खर' गंग्लायै खावलायहरो बे पस्टखौ उथायनांगौ अवाइल्डलाइफनि पस्टखौ। खुलुमनाय होग्रोबाय। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आङो रायजोनि जानानै बरायग्रोबाय। दा जोंहा हानि समस्याया बेनो जे माने 2008 सनाव जोंखौ अवाइल्डलाइफआव सोदों होननानै जोङो खोनानो मोनबाय। सिगां मोनथियाखैमोन। जोंनि गामियाव जेबो उदिस होआजासे जोंजों रायलायाजासे आरो सिगांनि गावबुराजोंबो मोजाङै खोथाफोरखौ सावरायाजासे बियो जे बुजिया अवाइल्डलाइफआव सोबा मा जागोन अवाइल्डलाइफआ मा बुस्थु सिगांनि गावबुरायाबो बांद्राय बुजिस'आखैमोन। दा 2008आव जिथिया माने बिपिएफ सरखारा सलायफुबाय थानाय दंमोन बे समाव फरेस्टनि मिनिस्टारा खाम्फा सारमोन आरो जोंहानि 16 नं निसिमा समस्तिनि इएमआ बा एमसिएलएआ जोंना जेम्स सारमोन। बियो जोंनि उसुं गुदिनिनो गोजाननि नङा आरो ब्लकनि सेक्रेटारिया सार रजेनमोन। बेबो जोंनि उसुं गुदिनिनो राङि जरानिनो जोंनि सिथ्लासेनिनो। नाथाय जोंनो जेबो खबर होआजासे आरो रायजोजों सावरायाजासे आन्दो आन्दोयै बिपिएफ सरखाराव ज' सावरायनानै बिसोरो अवाइल्डलाइफआव जोंखौ सोनाय जादों। दा जों बेखौ रायजोनि जानानै बिराद दुखु जानाय सुख गैला लोंनाय सुख गैला जों जेब्लायबो एखमबा गाबोबो माने जोङो जुनाद बायदि जुनादजों रुजुजानाय जोङो जाबाय अवाइल्डलाइफआव सोनाय मायनि। दा जोङो खाथिसेयावनो उसुं सेरावनो जोंजोंनो देरहा होजानाय जेम्स सारमोनहा बेबायदि इनाय खामानि बिमा गदायनि आखल खालामनानै जोंखौ बिमा गदाय बायदि नासयनायाव जों बिराद बिखा खामदों। दा जोङो बिपिएफ सरखारा खालामबाय जोंनि बे दा सोलिबाय थानाय बिटिआर सरखार सारमोननिसिम खर' गंग्लायै आर'ज खालामो खुलुमहरो जोंखौ जेन' नैबे गिदिरथार बिपदनिफ्राय जेन' रैखा होयो। जोंखौ नैबे जोंनि राङिजरा फरेस्ट भिलेजनि सोरगिदिं बाउन्डाराव अवाइल्डलाइफनि पस्ट गायनायफोरखौ सारमोनहा बिटिआर सरखारनि सार फेरेंगामोन सार प्रमदमोन आखाइ खबजबनानै खर' गंग्लायै खावलायहरो बे पस्टखौ उथायनांगौ अवाइल्डलाइफनि पस्टखौ आरो उथायथारनांगोन। जोंखौ रैखा होनांगोन। जोंनि इयुन जेनेरेसन फिसा फिसौनि संसार जानायाव जोंहा खुनु सादिन मोननाय नङा असादिन जागोन। जेरै गोसो ओरै जोङो दाउ अमा जिब जुनार बायदि जोङो थानांगोन। बिनिखायनो हारिसे जानानै हारिखौ अलखदाव खोख्लैनायखौ जों एसेबो मोजां मोनाखै। आरो बिनि बादैबो जोंहा खोनानो मोन्दों आबै आबौआ 1945-46 सननिफ्रायनो नैबे राङिजरा फरेस्ट गामियाव दोनफैजादों आरो बेबो गोसो जानानै जोंनि रायजोफोरा हाग्रा एवस्रांनानै सेनानै लाफैयाखै। नै आखायाव प्रमान दङ जोंनि बिहावनि बिफा आबौआ एडमिसन खालामफैदों 1950 सनाव आंनि बिहावा बिहावनि बिफाया एडमिसन खालामफैदों आरो बिनि सिगां 1945-46 जेथिया माने भारत सादिननि बोसोरसे बोसोरनै सिगांनो जोङो बे गामियाव दोनफैजादों फरेस्टजों। आरो नै दिनै इसिबां बोसोर जासेयावबो जोङो जोंनिनो हारियानो सरखारखौ सलायनानै दङ अब्ला मानो जोंखौ दाउ अमा बायदि जुनादफोर बायदि आलाय सिलाय खालामनो सानदों। बिपिएफ सरखारा जोंखौ जुनाद बायदि अवाइल्डलाइफ सिङाव दोननानै जाहा थाहा खालामनो साननायखौ मोजां मोनाखै।
अयलाइफ सिङाव सोनायखौ जों मोजां मोनाखै आखाइ खबजोबै खर' गंग्लायनानै सार प्रमद आरो सार फेरेंगामोननिसिम बिटिआर सरखारनिसिम जोङो रायजोनि जानानै खावलायो जेन' जोंनि बे फरेस्ट भिलेजनि सोरगिदिं बाउन्डाराव अयलाइफनि पस्ट गायनायफोरखौ उथायनांगौ आरो उथायथारगोन होननानै जोङो गोसो गोरबोजों सारमोननि खाथियाव खर' गंग्लायै आसा खालामबाय आरो मिजिं थाबाय। दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना, जोमग्रा सादोर, ब्लाउस आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।